जोङो जेब्ला मोसौ दोस्लायनो थांदोंमोन थारमाने 12:30सो जाबायमोन आरो टाइमा दाना मोसौ दोस्लायनो थाङोबा थारमाने बे समावहाय जोंहानाव थायो सासे बिहाव जानाय थारमाने बे दोस्लायनो थांदोंमोन आरो दोस्लायनो थाङोब्ला थारमाने बे आरो बेयाव मोसौ खुथिनि सासे दंमोन बिसोर सानैजों होसोजादोंमोन जाहैबाय होसोना ओमफ्राय आंखौ जेब्ला लिंना लायनो मोसौआ मैदेरजों होसोना जेनथेन बासाबाय जों होननायखाय आंबो थांना नायहैबा थारमाने बे मानसिया गोलैना दंमोन आरो बे गथ'आ आरो माने बेबो थारमाने मोसौ दोस्लायनो थांदों जानो हागौ थारमाने 12:30 समाव आरो बिदि बे आमलायगुरि बिफा नामा दिलिप बसुमतारी भुबनेस्वर बसुमतारी भुबनेस्वरानो खैथासो बेसेबांसो समाव जानाय ओरैनोथ' 12:30सो जों थांनाया 12:30 बेनि सिगाङाव जानो हागौ आरो जेनेबा 12ता कि 11तासो समाव जानो हागौ आरो बे थैनाय समाव बिदि जानो हागौ थारमाने जों बेखौनो खावलायनो हायो सरकारनिसिम थारमाने जोंनि बे हाग्रा एरिया ओनसोल हिसाबै थारमाने सरकारा जेन बे न'खरनि जे बिसोर थारमाने गथ'आ बिकलंग साइज बायदि खामोन जेनेबा माबा नंखाया बेजों जाबजों थारमाने आं सानदों माने न'खर गोरिब हिसाबै बिसिनि न'खरनि थाखाय थारमाने सरकारा एसे अनसुंथाइ होयो थाबैनो आं बेखौ खावलायो आरो लोगोसे आं सरकारखौबो खावलायनो सानदों जोंनि बे हाग्रा एरिया हिसाबै माने जोंनियाव बिदिनो गोबां मानसि बुथारनाय जाहैबाय दा बेखायनो सरकारा बेनि थाखाय माबा मोनसे मा होनो फेन्सिं बा माबा मोनसे जे सरकारनिफ्राय जि हायो बेखिनि राहाखौ होनो हायोबा मोजां जागोन आं बेखौ माने गुरै खावलायनाय थाबाय आरो सरकारनिसिम